खुलुमबाय लोगोफोर इउक्रेन रासिया दावहाजों लोब्बा थानाय जोबोर मोनसे गिख्रंथाव खौरांनि सोमोन्दै नोंथांमोना खिन्थानो सानदों आरो बेखौ माखासे निउसाव भाइरेल जानाय नुनो मोनदों। जार्मानीनि मोनसे पर्टनिफ्राय जोबोर मोनसे गिख्रंथाव पिक्चार ओंखारनानै फैदों आरो बे पिक्चारखौ नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव नुदों आरो बे पिक्चाराव नोंथांमोना माखासे गिलु बालु USA नि हाथियारफोरखौ नुनो मोनदों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला गासै 440 ता बेवहाय हाथियार दङ। बेवहाय माखासे आर्मार्ड भेहिकल, माखासे टेंक, माखासे एन्टी एयारक्राफ्ट गान बा बायदिसिना बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि हाथियार बैहाय नुनो मोनदों आरो बे हाथियारफोरखौ जार्मानीनि मोनसे पर्टआव माने फेरिनिफ्राय आनलड खालामदों आरो आनलड खालामनानै बेखौ जार्मानियाव थानाय USA नि मोनसे आर्मी बेसआव लानानै थांगोन आरो जेरावहाय इउक्रेननि आर्मिफोरखौ ट्रेनिं होगोन आरो ट्रेनिं कमप्लिट जानायनि उनाव बैफोर हाथियारफोरखौ पलेन्डनि थ्रुयै इउक्रेनाव दैथायहरनाय जागोन आरो बेबादि बे हाथियारखौ जुदि इउक्रेननि दावहाथिलियाव दैथायहरोबा मा जानो हागौ बेनि थासारिया थारैनो जोबोद दुखुनांथाव गिख्रंथाव जानो हागौ। रासिया रागा जोंनानै इउक्रेननि सायाव मा रोखोमनि एटाक खालामगोन बेखौथ' समासो खिन्थागोन। आरो बे हाथियारफोरनि मादाव मोनसे गिख्रंथाव हाथियारा जाहैबाय ब्रेडली फाइटिं भेहिकल। बे ब्रेडली फाइटिं भेहिकला USA नि मोनसे भेहिकल आरो बे भेहिकलनि थ्रुयै इनफेन्ट्रिफोरखौ गुबुन गुबुन जायगासिम दावहाथिलियाव लानानै थांनो हायो। बेयो ERA माने प्रोटेक्टिभ लेयारजों दाजानाय। ERA जाबाय ओरैबायदि मोनसे टेकनिक बेवहाय बबेबा फिसा फिसा गुलियानो जा मिसाइलानो जा बमानो जा सौग्रोनायनि उनावबो बै आर्मारखौ डेस्ट्रय खालामनो हाया आरो बै आर्मार्ड भेहिकला मा जाना थायो सेफ जाना थायो। बै जि ब्रेडली फाइटिं भेहिकल बे सेफ जानानै थायो। ERA मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअ खिन्थाया। ERA ओरैबायदि मोनसे टेकनिक बेवहाय मा एक्सप्लजिभ माने पेनेट्रेटिं एक्सप्लजिभा नांनायनि उनावबो सौग्रायनायनि उनाव बिनि डाइरेक्सन डिफ्लेक्ट जानो हागौ एबा सौग्रायनायनि उनाव ERA टेकनिकआव मा थायो मोनसे एक्सप्लजिभ थायो। बै एक्सप्लजिभा बेफ्रुनानै होयो जायनि जाहोनाव जे पेनेट्रेटिं एक्सप्लजिभआनो जा बा पेनेट्रेटिं बा काइनेटिक एनार्जि गोनां बेबायदि गोब्राबै सौग्रावग्रा मुवा बेखौ मा खालामो डेस्ट्रय खालामहोयो बायहोयो जहोयो एबा बेफ्रुना होनायनि थाखाय बै बमा सौग्रायनायनि उनाव मा जायो माने बै गारिखौ नस्थ' खालामनो हाया बा डेस्ट्रय खालामनो हाया। बेबायदि मोनसे टेकनिकजों दाजानाय। बबेखानि बे ERA बा गुबुन गुबुन रोखोमनि बेबायदि जे रैखाथि जि लेयार बा टेकनिक सिल बेयो टेंकफोरावबो माखासे थायो बा गुबुन गुबुन रोखोमनि हाथियारावबो थायो टपफोरावबो थायो। बेबादि ERA गोनां ब्रेडली फाइटिं भेहिकलखौ जुदि इउक्रेननि दावहाथिलियाव हरोबा मा जागोन नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंनि बेबादि गिख्रंथाव हाथियारफोरखौ मोनसे उनाव मोनसे USA हरबाय थादों बेनि ओंथिया मा नोंथांमोना मा सानो? खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे हाथियारफोरखौ इउक्रेननि दावहाथिलियावल' बाहायनो थाखाय अनुमति होदों USA ज' बाइडेन बिथाङा भल'दिमिर जेलेन्स्की बिथांखौ। बेखौ USA रासियानि हायाव बाहायनो थाखाय होआखै। नङाबाथ' बे हाथियारनि जि रेन्ज बे जोबोर गोबां आरो बे हाथियारनि हेफाजाबै रासियानि जायखिजाया टेरिटरियाव बाउन्डारि ओनसोलाव एटाक खालामनो हायो। नाथाय लोगोफोर मोनसे जेंनाया जाहैबाय बे हाथियारजों जुदि क्रिमियायाव जुदि एटाक खालामबा मा जागोन? मानो होनबा क्रिमियाखौ इउक्रेना गावसोरनि हा होननानै सानो नाथाय रासिया क्रिमियाखौ गावसोरनि हा होननानै सानो। बेनिखायनो क्रिमियानि बिथिङाव बे मोनसे जोबोर जेंना जानानै फैनो हागौ आरो बे ब्रेडली फाइटिं भेहिकलनि हेफाजाबै रासियानि आर्मिफोरखौ फावसायनो थाखाय बांद्राय गेदेर बाथ्रा नङा। मानो होनबा बे हाथियाराव जि प्रोटेक्टिभ लेयार दङ बेखौ डेस्ट्रय खालामनो थाखाय रासिया माखासे रोखोमनि रकेट आरो हाथियारफोरखौ बाहायनो गोनां जागोन आरो मुभेबल जानायनि थाखाय बेखौ रकेटजों एटाक खालामनायाबो मोनसे जेंना जानानै फैगोन। जाय हाथियारफोरा मुभेबल जेरै नोंथांमोना मिथिगौ हाइमार्सनि बाथ्राखौ बे हाइमार्सआ ओरैबायदि एटाक खालामनायनि उनाव जायगा बदलाय जायनि थाखाय हाइमार्सआ बे दावहायाव ओरैबायदि गिख्रंथाव एफेक्ट खालामदों रासियाखौ नाथाय रासियाया बै हाइमार्सफोरखौ फोजोबस्रांनायाव फेलें जादों। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे जि पिक्चारखौ नुनानै मा साननाय फैदों नोंथांमोना कमेन्टसो लिर। नोंथांमोननि बादिब्ला बे हाथियारा बेबादि इउक्रेननि दावहाथिलियाव फैयोब्ला मा अबस्था जागोन? बे दावहानि महरा जोबोर थाबैनो बे दावहायाव बे हाथियारफोरा फैनो हागौ। बिदिब्ला नोंथांमोना कमेन्टसआव लिरदो बेबादि गिलु बालु हाथियारफोरखौ मोनसे उनाव मोनसे USA मानो हरगासिनो जादों? मोनसे एन्सारा जाहैबाय रासियाखौ बे दावहायाव थाबैनो देरहानो स्कप होआखै USA। जुदि गोलाव सम दावहाया थाङोबा मोनसे समाव रासिया इक'नमिकेलि बा गुबुन गुबुन बिथिङै उइक जागोन आरो बे जाहोननि थाखायनो मा बे दावहाखौ गोलाव खालामनो थाखाय USA मोनसे उनाव मोनसे हाथियार हरदों। आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय बे गोलाव समनि दावहायाव रासिया जाबादि निउक्लियार वारनि हुमखि होदों टेक्टिकेल निउक्लियार वेपन्स बाहायनायनि हुमखि होगासिनो थादों नाथाय नुनो मोनदों रासिया बेबायदि हाथियार बाहायनायनि जेबो थांखि गैया। बेनिखायनो USA बेखौ आन्दाज मोनदों थारैनो बे हाथियारखौ हरनायनि उनावबो रासिया माब्लाबो निउक्लियार बम बा निउक्लियार हाथियार बाहायनायनि बाथ्रा साननाय नङा। बेनिखायनो बेखौ आन्दाज खालामनानै
बेफोरबायदि गिख्रंथाव हाथियारखौ हरगासिनो थादों आरो नोंथांमोना मिथिगौ लिउपार्ड 1, 2, 3 टैंक बेबायदि हाथियारबो फैनो हागौ एबा आब्राहाम टैंक जि USA नि मेन बेटल टैंक आब्राहाम टैंक बै टैंकफोराबो बे दावहाथिलियाव फैनायनि मोनसे चान्सखौ नुहुरदों आरो बेबायदि गिख्रंथाव हाथियारा जुदि दावहाथिलियाव फैयोबा दावहायाथ' जोबोद गिख्रंथाव जागोन नाथाय बे दावहाया निउक्लियार वारसिम थांगोन ना थाङा बे जोबोद साननो गोनां बिसय मानोना निउक्लियार वारसिम थाङिखौ नुनानैनो USA बेबायदि हाथियारफोरखौ हरदों आरो नोंथांमोना नुगोन बेबायदि गिख्रंथाव हाथियारखौ हरसेयावबो नाथाय रासियानि गुबुन टेरिटरियाव दिनैसिम एटाक खालामनायखौ नुनो मोनाखै बबेखानि मोनसे जायगायाव एटाक खालामनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों बिनि अनगा गुबुन जायगाफोराव दिनैसिम एटाक खालामाखै बेनिखायनो जानो हागौ USA बेबायदि हाथियारखौ हरनो थाखाय फावसायाखै